खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बे भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन आसाम पुलिसनि आन्डाराव गासै 3383 पस्ट गोदानै दा बेयो ओंखारबावदों आसाम पुलिसनि आन्डारावनो सिगाङो 2350 माने 2350 गासै पस्टआ सिगाङाव डिक्लेयार होखाबायमोन नाथाय दायो गोदानै 3384 गोदानै पस्ट ओंखारनाय दा बेखौ जों नुनो मोननाय जादों बे जाहैबाय आसाम माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि एबा प्रिजन डिपार्टमेन्टनि दा पस्टफोरखौ जों नुनो मोननाय जादों दा बेयाव गोबां पस्ट दायो 3000 आसाम फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड एबा जेलरनि गोबां पस्टखौ ओंखारनाय नुनो मोननाय जादों दा बेखौनो जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन दा सोरबायदि एप्लाइ खालामनो हागोन आरो बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जों बेखौ फुल डिटेल्सआव सावरायगोन 16 जानुवारि 2026 आव मोनसे नटिस ओंखारदों दा बे जाहैबाय जाय बिथांमोना 2350 नि पस्ट दा बैयाव सिगाङो माने आसाम पुलिसनि दा गोदानै पस्ट फैनाय दा बेखौ एप्लाइ खालामखांबायमोन दा बै बिथांमोननि एप्लाइ खालामनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला दायो दा बेखौ एडिट खालामनाय एबा कारेक्सन खालामनाय दा बे सोलिगासिनो दङ दा बे एडिट एबा कारेक्सननि लास्ट डेटआ जाहैबाय 21 जानुवारि 2026 सिगाङो एप्लाइ खालामखानाय दा बिथांमोननिया माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला दायो 21 जानुवारिनि सिगां दा बिथांमोना कारेक्सन एबा एडिट खालामनानै लानो थाखाय खावलायबाय आरो लास्ट डेटआ 21 खौनो होखानायखौ जोङो नुनो मोननाय जादों नैबेयाव मोनसे गोनांथार डेट दा बे जाहैबाय फार्स्ट फेजनि मोनसे आसाम पुलिसनि एप्लाइ जादोंमोन दा बे स्टार्टिं डेटआ जाहैदोंमोन 16 डिसेम्बर 2025 मोन आरो बेनि लास्ट डेटखौ होदोंमोन 16 जानुवारि 2026 दा बेखौनो बे माने जाय बिथांमोना जुदि कारेक्सन खालामनांगौ दङ एबा माबाफोर मिस्टेक जादोंमोनब्ला दा बेखौ 17 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारिनि गेजेराव दा बेखौ कारेक्सन खालामनानै लानो हागोन अब्ला जाय बिथांमोना फार्स्ट फेजआव माने एप्लाइ खालामदोंमोन दा बिथांमोना बै 17 एबा 21 नि गेजेराव दा बेखौ एडिट खालामना कारेक्सन खालामनानै लानो हागोन नाथाय दायो सेकेन्ड फेजनियाव 3384 दा पस्ट दंमोन दा बेनि एबा अनलाइन एप्लिकेसन साबमिट खालामनाया जाहैबाय 22 जानुवारिनिफ्राय जागायनानै दा बे 22 फेब्रुवारिसिम सोलिबाय थागोन दा बेखौ जोङो नटिसखौ मोननाय जादों दायो गोदानै आसाम पुलिसनि जा भेकेन्सि दा बे जाहैबाय 3384 पस्ट दा बेनि एप्लाइआ सोलिगोन 22 दा जानुवारिनिफ्राय दा बे जागायफिनगोन अब्ला जाय बिथांमोना सिगाङाव बानायखायाखैमोन दा बिथांमोनाबो दा नैबे दा गोदानै ओंखारनाय आरो गोजामै ओंखारनाय गासै माने 5000 दा पस्टखौ 5355 पस्टखौ गासैबो माने गोदानै सिगां बानायिफोराबो बानायनो हागोन बेयाव जों पस्टखौ नुनाय जादों दा फरेस्टार ग्रेड 1 निया जाहैबाय गासै 211टा मोनसे पस्ट नुदों लोगोसे फरेस्ट गार्डआव 500 माने सारि एबा 504 पस्टखौ जों नुनो मोननाय जादों दा बेजों लोगोसे गोबां स्ट्रिम माने साइन्स स्ट्रिमनि गासै 1000 माने 1000 माने पस्टखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बेयाव मोनसे प्रब्लेम जादों दा साइन्सनियाव माने खायसे 1000 माने पस्टआ थांगोन दा जेनेरेल होननानै बुंबा साइन्सनियाबो एप्लाइ खालामनो हायोमोन नाथाय दायो अनलि साइन्सनि हमना होनायाव दा बेयाव आर्ट्सनिफोरा दा बेखौ एप्लाइ खालामनो हाया दा बेफोरबायदि जागोन दासिम जों जुदि नायोब्ला गासै 5734 12734 पस्टनि दा एप्लाइआ 22 जानुवारिनिफ्राय दा बे सोलिगोन जाय बिथांमोना सिगाङाव बानायाखैमोन दा बेखौ गोदानै बानायनो हागोन 22 जानुवारिनिफ्राय आरो बेयाव बेसेबां क्वालिफिकेसन एबा बेसेबां फरायनाय जानांगौ दा बेखौ आं नैबे सार्टआव होखादों दा नोंथांमोना नायनानै दा पस्ट वाइसआव दा एप्लाइ खालामनो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय दा गोनांथार डेटफोरखौ नोंथांमोना गोसोआव लानानै दा एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनायनि लिंकखौ आङो डिसक्रिपसन सिङाव होनानै होगोन दा नोंथांमोना बै लिंकआव थुनानै नोंथांमोना दा एप्लाइ खालामनो हागोन दा बै डेट सफैनाय लोगो लोगोनो अब्ला लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों